Jadi dose live fैदों आरोना लोगोफोर दासान्दि बिदि भिडिअफोर लाबोनो हायाखै आरो लोगोफोर माने डिउटिया जोंना आंना नाइट डिउटि जागासिनो डिउटिया दासान्दि समानो थोआखै आरोना आरो अर्डाराबो नोगोर फैयोना लोगोफोर अर्डाराबो बिराद फैयो 90 प्लास 60 70 80 थांखायो आरोना लोगोफोर सानसेयाव अर्डारा ओमफ्राय सोलाबैनि आं माने भिडिअखौ लाबोनाय जायाखै नोंथांमोननिसिम स' लाबोगोन आङो सम लानानै मोनसे सानसे सम नेनानै था नोंथांमोना बारा गोबाव गैला र' लाबोगोन आं लासैनो दासान्दि आरो बिराद अखा हागासिनो लोगोफोर चेन्नाइआव बिराद अखा हागासिनो आरोना बेलेग जायगाफ्राव मिथिया बेंगलरफ्राव मिथिया आङो सोंहराखै लोगोफोरनाव माने चेन्नाइ जायगायाव बहुद अखा आरोना अखा बहुद आरो थान्दाथार आरोना दा समाव ओमफ्राय दा मा बुंनो आरो गगा मोनना दङ एसे एसे मा बुंनो आरो दा बे गुसुखौनो आं माने नोंसिनि सिगाङाव माने लाइभखौनो आं आगारनानै माने दसे नोंसिनि सिगाङाव फोरमायनानै फैबाय आरोना स' बिदिबा बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जासिगोन नोंबो नेक्स्ट भिडिअआव फैदो बिदिबा टाटा लाभ इउ अल